आंखौ खाजा लाबोदों साननानै जि नागिरबाय नै गैया आङो दिनै लाबोआखै ओमफ्रायना आयो बखला जोबथारबाय नामा मुं नामखौसो सोंहरबाय दं आयै नै हनै मालाय उन्दैफोर लाना फैदों औ नांसै दे ओंखामखौ एसे जानानै लानोसै आं हा नोंबो जानो औ जादो दे आंबो जानोसै दे ओंखाम जाग्रोसै आंहाबो नै हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांनि सेराव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय दा नै आङो बे फुंजानि माने ओंखामसो जागासिनो आरोना ओरैनोथ' आङो बे फुङावहाय ओंखाम जायासैमोन दामानि ओमफ्रायहाय दिनैहाय थारमाने खामानिया माला जागोन मोनथिथ'आ आरोना बेखायनो आं एसे जानानै लाग्रोसै होनना सानदों माने दिनैहाय आंना दङ भेरिफिकेसन बे कालचारेल कमप्लेक्सआवनो दङ ओमफ्रायहाय दा माला जागोन माला मागोन बेखौथ' मिन्थिया नालाय ओंखायनो आङो ओंखाम जाग्रोसै होननानै साननानै लाबाय आरोना दाख्लैबो बिराद जालाङैयाहाय दाख्लै खेबसेबो जाखांबाय नालाय दाख्लै जानायावहाय माने जालाङैयाहाय बिराद उखैदों आरोना आङो ओंखायनो दिनैहाय जालांसै होननानै सानबाय आं ओमफ्राय दा नायनोसै सोर सोरखौ लोगो मोनहैयो नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर आरो जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबसक्राइब खालामना होलांग्रोदो बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांबानो जाबाय आरो मोजां मोनोबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय दा नै एकदम टाइमाबो ओरैबायदि हाखु दाखुआव मा खालामना होदों बेरे फुंजानि फिसाज्लाया आङो मैयानो जगार खालामखाजोब्बायमोन ओमफ्रायहाय बेखौनो माने फुथुनो हाखु दाखु जानानै आङो ओरैनो टेबोलाव दोन्दोंमोन आरोना गासिबो जगार खालामजोबनानै माने डकुमेन्टसजों फर्मजों गासिबो जमा खालामखाजोबनानै माने टेबोलाव दोन्दोंमोन आङो ओमफ्राय दहाय बेरे फुंजानि सिखारनानै बेखौसो दांनानैहाय माला बिसिबाय आरोना बेयो सानि फर्मखौनो ओमफ्राय दाना दा बेखौनो आङो बख'हैग्रोनांसिगोन ओमफ्राय हनै बाजारावहायथ' दाबो खुलिया नालाय दा बाबाया फन हरदोंमोन आरोना मोनसे दखानखौहाय ओमफ्राय दा खालामनानै दोनना मायो बेखौ लानानै थांनांसिगोन आङो जानानैहाय आंथ' गारिसो गाखोहैनांगौमोन खिन्थु बेखौसो लानानैहाय थांनांसिगोन आरोना दा मा खालामना होयो टाइम गैया ओरैनो टाइमाथ' होदोंमोन 10टानिफ्राय भेरिफिकेसना दा माला मोनो उनबो जानो हागौ सिगांबो जानो हागौ नोसै मा मोस्रोम थाफैलाबायखो दे थोस मानि मोस्रोम जालाबायलायखो नै बेयावनो आङो नायदो नै सेस माबाया नै बाबाया मा खालामनानै दोनखो ओमफ्राय बेखौहाय बिदि सिथाबनानै दोनबाय बाल ओइ नाङा होननानै बुंबाय आं बिदि सिथाबलायनाय बिदि फर्म लांगोन आरोना नै बेयाव फट' सिथाबनाय दंमोन गैया बेखौ ओरै फ्राद बिसिखादों माला आखाइखौनो ओरैबायदि स्पिडआव फात्ताखौनो मोनस्लाबखाया आरोना ओमफ्राय दा बेखौ आरो खामानि गैयिनि खामानि मोनसेबाव आरोना जानो नै बेगाबो गिदिर गैया नै आंनावहाय नैबेखौसो लाबाय आङो ओमफ्राय बेयावनो नै माबा दै लाबावनांगौ साथा लाबाय अखायाथ' हालाबायगोन नालाय ओमफ्राय नै प्लास्टिकआवसो बिदिसो लाबायहां आयौ हाखु दाखु जालाहाय ससि दोनलांग्राया रागाया मा जासिगोन बे ओंखाम जानानै थोनो थोनोसो मोनबाय ओमफ्राय नै दख'नायाबो माइदिखौ गानाखै आङो अखा हानायखाय दिनैहाय बोरैबासो गानदों ओमफ्राय उदैया बोरैबा मोनलायलाङो बिदिबाथाय नै बाबाया बैयावसो दंहैयो नै मा फानखो ए बोरमा न'आवनि नै बाजाराव फैबाय बै खाथियावनो माबानाया प्रिन्ट आउट खालामनो थिनहरनाया फैनोसै ने प्रिन्ट आउट फैनोसै हाँ नहीं बनाबो दिसिलो
बेनो फन्द्र' थाखा लाथारो दाबानो खुलिजोबबावाखैसो दखानफ्रा स्कुलाव थांलायनाय ओरैजों सिदा थांनानै ओरै थिंग्रायबानो माबाखौहाय विंगार स्टेन्डखौ मोनबाय आरो हनै बेना जा मोजां माबा खालामलायबावदों सेलुना मानसिबो जायोदां नायहांनाय मोनसै हनै बेहा मालाय फिसौखौ दोनना फैदोंदां ना मा जाखो ए गारि गैयाना गारि लायाखै बबे जाखो बैनो दां नैबे बेनो जायगायाव सफैबाय आंबो सासे मेडामखौ नेगासिनो आङो बेबो फैगासिनो नालाय ओरैजोंहाय हाबैबायनो मेडामा फैनानैहाय आंहा बेखौनो फैयाखै साननानै नेगासिनोसोमोन आंबो हाबनानै लायनोसै मा खालामनांगौ दा लिरबावनांगौ दं आंहाथ' ओमफ्रायहाय लिरहैनोसै आरोना अखा दोमैलुनो दिनाबो मोजां जादों खिन्थु गरम बारासिन बोरैबासो जागौमोन औ दे आयौ दाख्लै बिदियाव सिथाबदों मेडाम ए जोंनियावहाय बेयाव सिथाबदों आयौ दाना बबाव थांबावनांगौ लुवार बागोनहाय नै नै बेसेबांबा गोजानावसो नामानो हनै बेखौ नायबावनांगौ बेयाव सहैगोन मेडाम बेयाव सहैगोन जोङो सहैनांसिगोन उफाय गैया अलप साइडयावसो सिनायहरा जाहैबाय एफा गोजान बिदियावबो सिथाबोहाय आयौ मालाय जुम खालामसिदां हनै बेहा जुम खालामसिदां एफा गोजान जुम खालामबाबो नुवादां गोजान ना नामा मुं नांगौसो सोंहरबायदां आयौ गरमाव ओरै साइडजोंथ' मारै जाखो मेडाम साइड हगारसिन एसे नायखांनायफ्राबो ओंखारा नामा औ नै मैना मेडाम नोंना हनै आंनिया महाय नै फार्स्टआवनो माबा मा होनो 556 আপনি ফোন নম্বর করো ओरै आंनालाय नै बेयाव मेडाम बेयाव नायदों नोंना आयु 677 नैबेनो औ मोनगौबाय जोंहा नायनानै नै मानसिफ्रा
जाफैजेनबाय ओरै दाउ फैबावजोबाखैसो बे आंना बैयावसो नै मेडामना नैबे 1आवनो गोलैदों नैबे आं दाख्लि ना PGT ना नैबावमोन आंना टेबोल नाम्बार 1आवमोन ओमफ्राय आंना बैयावसो जाबाय एबार दा टेबोल नाम्बार 2 मेरिना अफाय टेबोल 2 ए आंनाबो हा औ दे आंना 2आव औ दे फैगासिनो नै वन बे 2 टेबोल नाम्बार 2 बेयावहाय 3 4 मोननैबो दं टेबोल नाम्बार 3 4 मोननैबो दं आंहाबो सफैहां जाथारबाय ओमफ्राय बे दरखं मोखाङावनो दंबाय थायो ओंखायनो खाथियावनो जिरायनानै थाथ'बाय आङो बेयावनो मोनथारसै आरोना साथामसोल' दंसै आंनि सिगां नैबे जाहैबाय दाख्लैनि सिगांनि PGT-नि भिरमोन आरोना बेखौबो नायदो नै PGT-निखौबो आं एक्सट्रा भिडिअ होनाय जायाखै नालाय दिनै होफादेरसै होननानै सानबाय आङो बेयावहाय नै मानसिफ्रा माबायदिमोन सिगाङावबो बिदिनो भिरखामोन आरोना एसे क्लिप्स लादोंमोन आङो बेखौनो होफानोसै होननानै सानबाय आं नायफै नुहुरला मारै नुहुरबावगोन नुवाखैसो बेसेबांबा गोबावजों लोगो मोनदों नायसै रागासो नुहुरा होनबाय गैया औ ओमफ्राय निबिदिथाजों थाबाय थादों औ निबिदिथाजों जिरायथ' होनलायनानैहाय हा औ गोजानावसो एसे प्रब्लेमेटिक नामा दा नै जोङो थांफिनसै टाउनाव एसे हाबलांसै टाउनाव जाहैसै ना औ बैयावहाय एसे उदैखौ फुल खालामहैसैलाय नङाबाथ' जाखाया नालाय टाउनाव हाबनानै नोंहा नों मैयाबो मुलि जायासैना दिनैल' जानाय जाबायना मैया जानायावसो थांसै नै माबायाबो मा होनो ओरैबायदि गरम जाबावबायसो सान्दुं दुंबा रासिन गरम जाबावगौमोन ना दाख्लैथ' बै PG-नियावहाय जा गरम जादों आयौ मानसिफ्रानो औ ओमफ्राय उन्दैफोर लाबोलायोना मानसिफ्रा उन्दैफोरखौ गरमाव सोरबा सानगोन आरोना उन्दैफोरखौ गरमाव मानो लाबोयो होननानैहाय ओमफ्राय उन्दैफोर लाबोबा मालाय थाब हाबनो मोनो जायफोर उन्दैफोरखौ देखायो गावबागाव फिसाफोरखौहाय होमबालाय थाब हाबनो मोनो आरोना बेखायनो लाबोयो मालाय गोरलैखौ आंहाथ' लाबोबा माने हाबजासिमावनो माबायदि अबस्था जागौमोनथाय मिथिया ओरैबायदि उफुद्रुखा ओमफ्राय औ लाबोजाया मालाय मोखां देखायनोसै गथ'फोरखौहाय मालाय हाबनोसै औ अबे हिन्जावा नोंसिनाव ए फार्स्टआवनो बेनो हाबदों गथ'फोरानो मालाय बोनानै लांखायोना औ फैबाय जोङो नै जानाय मोननानैसो माने खिथानो बावनानै दासो खिथानो नागिरलायबाय आरोना मम' सुबुरुन गोदा जा गोथाव नै मिरामिस जाग्रायावहाय फैलायबाय आरो मेडाम जागोन नै मेडामना मा दं फ्राइड राइस ओमफ्राय लस्सि ओमफ्राय नै आंना पनिर रल ओमफ्राय नै मम' जायो जा गोबाव जाबायमोन आं जानाया स्लिम जाजोब्बाय नै गासिबो जानायखौ भिडिअ खालामदों नंलायदोंमोन आङो गैया खालामाखै माथो जोब्बायहाय नै मेडामाबो जाखांबाय हाब जा केक नागिरबाय नै फैनानै लाबोआखै आङो दिनै बे केक नङा मा बे केक नङा न' फैसा लानानै थां बाजाराव थां न' दखानाव बे नङा न' आखाइ फुगारग्रासो बियो औ आखाइ फुगारग्रासो आंखौ खाजा लाबोदों साननानै जि नागिरबाय नै गैया आङो दिनै लाबोआखै ओमफ्रायना आयो बख'ला जोबथारबाय गोलोमफ्रुजोब्बाय हनै आयै नागिरनाया आयौ बिदिखौलाय खलमसो आयो नागिरनाया मा मोनखो गैया होनबायना दिनै लाबोआखै आङो बाजाराव न' दखानाव थांदो फैसा लानानै लायदो मा मोन फैसा मोनबाय फैसा मोनबाय
फैसाबो मोनबाय बेबो मोनबाय थांसै दखानाव बे थाइसेजों मा मोननांगौ नोंलाय थाइसेल' लादों हो बेखौ लांदो न' बेखौ लानानै थांदो दखानाव थांदो थां बन्द' खालामो औ फैसा लादों न हनै फैसा लाबाय ओइ सानैजों हनै थांबानो सासे हनै खाजा लायनो थांबाय सासे दुगैखाङाखै आं दुगैसैहाय गोलोमफ्रुजोब्बाय नै आंबो मेंजोब्बाय आयौ अबस्था गैया आसुर मानसिया माबायदि जेंगावगाव जानानै दङ हाला माबायदि जेंगावगाव जानानै दं महर मोखां नुवाखै जेबो माबा मा होनो गोलोमफ्रुजोब्बाय आयदै जालाहाय आयौ ओमफ्राय नै गरम दख'नायाबो गरम गानलांदों अयथासार आंहा दहाय अखा हागोन साननानैहाय आयदै गोलोमफ्रुजोब्बाय बोरैबा मोनजोब्बाय आङो आं दा एसे रायज्लायफिनसै बाबाय आं बेबायदि महर लानानै रायज्लायनो दा रायज्लायफिनसै र' फैसा लायखांनानै खाजा जाखांबाय फैसा लानानै खाजा जाखांबाय दखानाव लायखांबाय मामि नों उन्दुयोना उन्दुला हो ओइ आबैनिसो जानला मोनला गाननायथार बियो गलांगोन मुनिखौ दादांहाय मा गुंग्राय गदों हनै गुंग्राया फुगार दोनदो ओंखारा आं उन्दुनोसै होमबा दाबो ओंखाम मोनजायाखै आंहा ओंखाम जानानै उन्दुनोसै बिर' ओंखाम जानोसै ओमफ्राय नै लोगोफोर ओरैबायदि मेंबाय ओरैबायदि बानाय मोनबाय आयै आथिंफोराबो रुबायजोब्बाय आरोना ओमफ्राय जानायाथ' ओरैनो बांद्राय गोबाव लायाखै 12थानि सिगांनो जादों सिगांनि दाख्लैनि PGTनियाबो बिदिनो जादों ओमफ्राय नै दा एबारनि भेरिफिकेसनाबो बिदिनो जादों आरोना दिनैनियाबो ओमफ्रायहाय दसे बिदिनो लोगोफोर लोगो मोनो नालाय मेरलायानो लोगो मोनो ओमफ्राय बिसोरजों लोगो मोनबाय थानाय जाया नालाय दसे जिरायनानै रायलायबोनाय बिदिनो जोंनो एसे आधा घन्टासो थाङो आरोना ओमफ्राय रायलायनायाथ' जोबखाया जाहैबाय माथो होनबावनो हिनजावफोरनि खुगा ना मा होनना बुंनांगौ ओमफ्रायहाय औ लोगो मोननायखौ लानानै आङो गोसोखांदोंसो दाख्लैबो बे सिगांनि भेरिफिकेसन जानायावहाय आं बेखौ एक्सट्रा ब्लग बानायाखै नालाय ओमफ्रायहाय आङो दासो होफानाय जाबाय आरोना एसे होफानाय जाबाय क्लिप्सफोरखौहाय ओमफ्राय बेयावहाय आङो दाख्लैहाय आदा आलफ्रेडनि हिन्जावखौबो लोगो मोन्दोंमोन आरोना ओमफ्राय उसुबिदा मोनो बेबायदि जानला मोनला भिडिअ खालामलाबायनो मानसिफोरनि सिगाङावहाय ओमफ्राय बेबायदियाव आरोना आरो जेनेबा बे आदा आलफ्रेडनि हिन्जावखौबो आङो उसुबिदा मोननानै जेनेबा लानाय जायासै आरोना ओमफ्राय मानसिफ्रा बुंहरोना जे मानो रायलायथारा होननानैहाय बे आदा आलफ्रेडनि माबायावहाय कमेन्ट्सफोरावहाय बुंहरो नालाय हिन्जावा माने दाख्लैबो खेबसे भिडिअ होखांबाय नामा हासबेन्डआहाय जेनेबा आदा आलफ्रेडआ होखांबाय नामा जे आंनि हिन्जावखौ बबिसो नामा होननानै बुंहरदों होननानैहाय खिन्थु बिदि नङा आरोना लोगो मोनबा बेसारा बिराद मोजां रायलायो मिनियो बेबायदि ओमफ्रायहाय मालाय केमेरा साइ जानो हागौ बेबायदि बयबोथ' माने कमफर्टेबल जाया नालाय कमफर्टेबल नङाबो जानो हागौ आरोना बेखायनो जानला मोनला लालाबायनो उसुबिदा मोननानै आङो लाखायाखैबो आरोना बेबायदि माथो होनबावनो होमबा लोगोआथ' मोनो मेरला मानसि लोगो मोनो जोंनि स्टुडेन्टसफोराबो दा जोंजों समानैनो मालाय माने साख्रि सोरबाया मेरलायानो मोनबाय ओमफ्राय सोरबा जोंजोंनो बिदिनो दंबावो दा जे स्टुडेन्टसफोरजों जोंबो समानै दा खारफाबाय थानांगौ जायो ओमफ्राय बेखौ जा उसुबिदा मोनो आरोना बिराद माने लाजिनो ओंखारो मा होनबावनो गोसो सिङाव साजोब्बाय आरोना बेखौ बुंबाय थानो हाला दोनथ'नोसै होमबा मेंबायबो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन होमबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं